Hi guys, welcome back to my YouTube channel Burmol MRY. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव गासैखौबो बरायना लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ'आ आलादा जागोन, जोबोद मोजां जागोन। नुफेरै जिनिसखौ नुगोन आंनि भिडिअ'नि थ्रुयैनो। नायलांदो होमबा नोंथाङा। नै मा दं लकेसन अफ हल। बेयाव मेप दं, इन्डियान मेप। बेयाव माने मा इन्जिनखौ बबे स्टेटआव बानायनाय बेखौ लिरनानै गासिखौबो होनाय जादों। बबे ट्रेनार फ्रम हल। आङो थांदोंमोन बेंगालर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हल मिउजियाम। हल मिउजियामा जोंनि रुमनिफ्राय, जोंनि एरियानि नामा करमांलानिफ्राय बारा गोजान नङा, मथा मथि 10 किल'मिटारसो जागोन। 10 किल'मिटार जानो हागौ। ओमफ्राय जोङो बाइकजों फैयोबा 10-15 मिनिटसो लागोन। नै नायदो, हल सिङाव हाबग्रोमोना बिदि नुयो। नै बे जाबाय हल। हलनि सोमोन्दै बेयाव भिडिअ देखायो। हलाव मा दं, हेलिकप्टार फाइटार्स इन्डियानि, बे गासिखौबो बेयाव 10-15 मिनिटसोनि भिडिअ देखायो। बेफोर जाहैबाय मोनफा मोनफा रुम बाय रुम बेसेबां सनाव मा फाइटार्स एयारक्राफ्ट बानायनाय जादोंमोन बेफोरखौ माने गासिखौबो साजायनानै दोनदों। बेफोरो फिसा फिसा जेनेबा मिनि फाइटार्स मिउजियाम जाहैबाय नालाय, बेखौ ग्लासनि सिङाव दोननाय जादों। आंनि मबाइला ग्लासाव माने भिडिअ लाबाथाय फ्लाम फ्लिम मफबना होयो। नोंथांमोना नायनायाव उसुबिदा मोनदों जानांगौ। बेखौ अन्नानै नायलां, जेबो नङा। बेफोर जाबाय गोदो गोदायनि फटक्सफोर, नायनि ब्लेक एन्ड वाइट समनि। बै नै लांदां फादांमोन, फोथारबारिमोन गोदो समाव। नायदो माबायदि लंपेन्ट सुट मारनायफ्रा गोदोनिफ्रा थाइलेण्डनि फैदों, बबे कान्ट्रिसफोरनि गोबां फैदोंमोन आरो गिदिर गोलावफोरा। बेयावनो हलाव साबैसे गोदोनिफ्राय हलनि प्रेसिडेन्ट जाबोखो बिसोर गासै दंजोबो। स्टेटनि कर्नाटका स्टेटनि चिफ मिनिस्टारफोर। फैलायबाय आं नै दा हेलिकप्टार नुफैलायबाय। हेलिकप्टारा जाहैबाय जोबोद गिदिर। बे हेलिकप्टारा मानि हेलिकप्टार डेन्जार लिरनाय दं नै लोगोफोर, बिराद गिदिर। मोगथाङावथ' आं नुबाय खाथि खालायाव, होमबाबो नै बिदि नौसेनाखौ नुवाखैमोन। बेयो आर्मिफोरनि नेभिफोरनि। नै गोबां मानसिफ्रा फट' सेल्फि लादों, भिडिअ लादों, सोरबा रिल्स बानायदों। लाजियो, जोंनि आसामावसो गोबां मोसालाबायो, लाजिया फांजिया। बेयाव बिदि नङा, बबे स्रि स्राय लाजिलायो। फट'खौ लागोन, बारा रिल्सफोरखौ बानायनो नागिरा। खायफाफोरा बानायो, जायगा लाना जायगा बानायो बिदिनो। ओरैजाय लाना होदो, नै उल्थांनासो लाना होलायबाय लोगोआबो आंनाबो। भिडिअखौ ओरैबासो मोजां नुगोन होननानै लाना होबाय। কি কম আৰু, মোৰ লগৰীয়াটো হাজং হয়, হাজং দষ্ট। आंहा रावबो भिडिअ लाफाग्रा गैया, थांफाग्रा लोगो गैया। हाजंखौ जेनथेन लोगो मोनबोबाय, सुट्टिया ग्रोब मिलायनायनि थाखाय। लोगोनि प्रब्लेम, बेरायनोबो लोगोबो नांगौ। लोगो थाबासो बेरायनो इन्टारेस्टिं जायो, लोगो गैयाबा बेरायनो गोसो जाया। मालाबा गोबावनि सुट्टि मोनबाबो न' सिङावनो थानानै उन्दुना थानो गोनां जायो। हारसिं बहा थांनो, बेरायनो गोसो जायो, नाथाय लोगो गैयाबा हारसिं मा खालामनो, बहा थांनो गोदाव सोराव होनजानो मानसिफोरजों। কি কম আৰু ना, सेल्फी कैसा लेता है। वाओ, देखते रहना गाइस, और भी बहुत सारा फाइटर्स में आप लोगों को दिखाएंगा। दो भी बहुत स्ट्रॉन्ग है।
सान्दुं गोसा माथो खालामबावनो आरो सान्दुं गोसाबाबो दायो मोनफैलायबाय मोनसे गुबुन लकेसनाव नै एरफिनना नाय बोरै फायथारा बिरनाय बायदि थिया जानानै दं बिदिनो नायदो थाबायबोबाय थाबाय साइडजों गोबां माने लाइन फाइटार्सफोरखौ माने मा डिजाइननि मा नामनि बेयाव गासिबो दोननाय जादों लिरनानै फाइटारावथ' लिरनानै दोनखाजोबखादों माखौ मा होनो बेयाव गोजा गोथां मा कालारफोर डिजाइनफोर नायदो मानसिफ्रा फट' लादों फैदों थांदों माने जों थानाय समाव बारा मानसि गैयामोन बे समाव लासैनो दसे उनाव मानसि जागौमोन जों एसे एडभान्स थांदों बेनि थाखायनो मानसिफ्रा बारा जासिनो दोस्तों का साथ फोटो लेना घूमना फिरना ही फिरने का मज़ा ही अलग है कुछ देखिए गाइस नज़ारा ये है हॉल म्यूजियम का फ्रंट गेट साइड पे ये कोकोनट पे भी है ये देखिए गाइस कितना अच्छा है ये देखो नज़ारा गाइस बच्चा लोग को खेलना सभी आके घूमना सब बहुत अच्छा है जोबोद मोजां नायदो नै ये क्या है दोस्तों ये फाइटर्स देखो इसका नाम भी अलग अलग है मुझे भी इतना पता नहीं है कौन सा वाला किसको क्या नाम से पुकारा जाता है ये देखने से पता चलता है फाइटर्स मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक शेयर खालामनानै दाबावदो लोगोफोर नोंसोरनि अननायजोंनो आं गोदान भिडिअ लाबोनो हाबाय थाथों नै नायदो ओरैबायदि गोफार नै नारेंसु बायदि नुनायाव बुहुमखौनो फुलायगोन बायदि नुलाङो माथो अखाफोरखौ थांनानै कितना अच्छा लगा देखो बच्चा लोग को भी बहुत खुशी हुआ है यहाँ पे माता पिता का साथ घूमने आके स्कूल छुट्टी का टाइम पे फाइटर देखने आया देखिए गाइस कितना अच्छा है ना जोंनाबो फेमिलि थानायमोनब्ला लाबनो हागौमोन आरो जाय नोंथांमोना बेंगलराव फैयोबा नायनो लुबैयोबा बे जायगाखौ नायनो लुबैयोबा आंखौ SMS खालामनो हागोन आरो कन्टाक्ट नाम्बारबो फनबो खालामनो हागोन हानायखिनिखौ आं हेफाजाब होगोन जुदि फैयोबा सम लानानै आं नोंसोरनो खबरफोर होगोन जोंनि जायगायावथ' बिदि गैया देखिए गाइस बहुत सारा इसे यहाँ पे सजा के रखा है अंदर रूम का अंदर में छोटा बहुत सजा के रखा है ऐसा ही बाहर में भी बहुत बड़ा है ऐसा ही है नहीं अंकल आंटी मोनाबो सेल्फी लादों फटक लादों एकदम कि कम आरो नैफोरो जाबाय नैयो बे फाइटार्सनि इन्जिन बेसेबां गिलिर बेयाव माने लिरनानै दोननाय जादों बेयाव नङा बेयाव बेलेग वाल पोस्टारफोरावबो लिरनानै दोननाय जादों आरो रियेल माने गंसे न'आव माने साजायनानै दोनदों आरो ना फाइटार्स फ्लाइटफोरनि इन्जिनफोरखौ बेसेबां गिलिर बेसेबां बिदिनो गोलाव गासिखौबो माने लिरनानै दोनजोबदों आरो ना आं बेखौ नेक्स्ट भिडिअआव देखायगोन पार्ट 2 लाबोगोन आङो सेंग्रा सिख्ला फैदों मालाय नै जरासे फैलायबाय नै नायदो सेंग्रा सिख्ला समाव ज' बेरायनायनि मजायानो आलादाखा आं बारा बेरायनो मोननाय जायाखै नायनोसै उनफ्राव आंबो बेरायनो नाजागोन आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय था गाइसमोन नोंथांमोना आंखौ अनसायबासो आंबो नोंथांमोननो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन
बर'जों बर' अनलायदो लोगोफोर आरो जुदि आङो बे बोसोराव जुदि बिदिनो चेनेला मनिटाइज जायोबा आङो आइफन लागोन बुंखानाय जाबाय। आइफनखौबो लानो हायो खिन्थु आङो दा माखासे प्रब्लेमनि थाखाय लानो हायाखै। बेखायनो एसे दाम खमनि मबाइलजोंनो बाहायनो गोनां जाबाय। हानसा बेखौ बिराद मोजां माथो गाखोनानै बेरायनो मोननांगौमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बरिं मोनबाय जानो हागौ। सरि दे, आं नेक्स्ट टाइमाव मोजां बिदिनो लानानै फैगोन नोंसोरखौ बरिं जाहोआ आङो। नोंथांमोना नायलांबाय थादो, गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो आंनि भिडिअखौ जायफोरा नायबाय बिथांमोनसिम जोबोद गोजोन जासिबाय। এটা বাঘ মাছ ওই যে পাঙ্কাস মাছ না তো না ওইটা পাঙ্কাস মাছ ওটা পাঙ্কাস ওই যে লাগাবানি আদা করে লাও হ্যাঁ লাগাবানি आप लोग इंस्टाग्राम चलाते हो? बहुत कम चलाता है। हियली हलबिनोमोन नामा। नै नजारा देखिए गाइस। बेखौ आङो फार्स्ट गोजौनिफ्राय माने बिल्डिं मानिफ्राय आङो लानाय जादों। दा आं सिङाव थांनोसै, सिङाव थांनानै माबायदि बिल्डिं सायाव गाखोनो नागिरदों फार्स्ट फ्ल'रसिम। बेयाव बिदिनो गासिखौबो दहाय आं जेरै देखायदोंमोन ना बेखौ गासिखौबो बेयाव दोनदों। एयारक्राफ्ट डिजाइन मा डिजाइननि दंजोबो, नामफोरखौ गासिखौबो लिरनानै दोनजोबदों। आंहा एसेबां टाइमबो गैयामोन गासिखौबो नायजोबनो, गोसोआव लानो बारा समनि आंखाल। नोंथांमोना मिथियोना मिथिया आं मिथिया, खिन्थु बेंगालराव थानायफ्रा गोबां बिजियाव थायो। बहुद मेहनत खालामनानै खामानि मावनानै जानो गोनां जायो आरोखि। बिदिनो सम सम सुटि मोनबाथाय बेरायनाय जायो गोसोफोरखौ गोजोन होनो थाखाय। ग्लासनि न' बानायना दोनदों। बैनि खाथियावनो एयारपर्ट दंमोन गोदोनि पुराना अल्ड एयारपर्ट, दा बेलेगाव थांबाय जायगा थोयैनि थाखाय। एयारपर्टआ एसे जोंनिफ्राय 10 किल'मिटार गोजानावनो दंमोन, दा 40 किल'मिटार गोजानाव जायखारलांबाय जायगा गुवार नागिरनानै। माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदे गाइसमोन। सिन्था खालामनो गोनां गैया, आङो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन। बेखौ फार्स्ट फ्ल'रनिफ्राय लादोंमोन आं बेखौ। होमबा दोननोसै नोंथांमोन, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, बाय।